फिन बर' फिसाफोरनि देरहासार बिटिआरनि बर' फिसाफ्रा लाबोदों लाखौहाय गोजोननाय साबाय बर' फिसाफ्रा एशियान गेमनिफ्राय लाबोनो हादों सनानि मेडेल नंगौ बियो मोनसे हारिनि थाखाय बिटिआर ओनसोलनि गोग्गाथाव 15-16 आरो 17 डिसेम्बर 2023 साउथ एशियान फेडारेशन अफ अल इन्डिया स्पर्ट्सनि बानजायनायाव बानुराबि बिरसा भवन कम्युनिटि हल कालसिनी डिस्ट्रिक्ट आलिपुरदुवार वेस्ट बेंगलाव जानाय कंफु गेमाव सनानि मेडेलजों देरहासार जाना बिटिआर हालामनि गोग्गाथाव देरहासारनाय लाबोनो हादों फारियै आसमान दैमारी गोल्ड मेडल अंडर 13 सब जूनियर बॉयज 38 kg कैटेगरी जुन आंचारी गोल्ड मेडल अंडर 15 जूनियर बॉयज 50 kg कैटेगरी जमुना स्वर्गियारी गोल्ड मेडल अंडर 14 गर्ल्स 45 kg कैटेगरी सारादा बरो गोल्ड मेडल अंडर 18 सीनियर गर्ल्स 40 kg कैटेगरी पूनम दैमारी गोल्ड अंडर 22 सीनियर गर्ल्स 50 kg कैटेगरी मख'नो गोनांदि बिजय बर' ब्लेक बेल्ट फार्स्ट डान एन्ड जेनेरेल सेक्रेटारि अफ SSDM AAN उसु स्टेट जाज बिथांमोननि दैदेनलांनाय आरो फोरोंलांनायाव साबाय बिटिआर ओनसोलनि खुसिनि रादाबखौ लाबोनो हादों मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडी रोडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोलॉजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो कक्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन